दिनै थारैनो गोजोननाय मोनदों। दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसे मिरु ब्रह्म धोरोम आफाद, आइजो आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बे हाबाफारि खुंनाया जोबोरै मोनसे थुलुंगाथाव हाबाफारि बियो। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो जोङो नाजादों। जों बयबो मिथिगौ, फांसे बिफां गायोब्ला बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो हासार होयो, जोङो बेरा दुमो। थिग बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोजां लामाजों गोजान लामा थाबायलांनो हायो, देरहासार जानो हायो, बेबादि थांखिजोंनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा मोनसे गेदेरथार हाबाफारि खुंदों। बे समाव आङो फरायसाफोरखौ बुंगोन, गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ, बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनांगौ। मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफानि बाथ्रायावनो दङ थांनानै थानायनि फिलसफि, फोरोंगिरिफोरनि बाथ्रायावनो दङ थांनानै थानायनि मोनसे फिलसफि। जेब्ला जोङो जोनोम जाजेनो, अब्ला जोंनि बिमाया, जोंनि बिफाया जोंखौ आसियाव हमनानै थाबायनो फोरोङो। जेब्ला जोङो राव रायलायनो सोलोङो, अब्ला बिमाया बिफाया जोंखौ बोसोन होयो, गाज्रि बाथ्रा दा बुं, गाज्रि राव दा खोनासं, गाज्रि खामानि दामाव होननानै जोंखौ बोसोन होयो। जेब्ला जोङो फरायसालियाव थांनो सम जायो, अब्ला बिमा बिफाया जोंखौ बोसोन होयो, सिखार आरो लेखा फराय। बे सिखार आरो लेखा फराय होननायावनो हाबनानै दङ मोनसे मोन्थोर। दा बेफोरबायदि मोन्थोरखौ जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा खोनासंनांगौ। आरो जोङो मिथिनाया गोनां जे दिनै जाय गुरु बाबानि मुङाव बे बान्थाखौ होदों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा, गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म, बे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सासे ओरैबायदि सुबुंमोन जाय सासे धोरोमनिल' गुरु नङामोन। बिथाङा थुनलाइ फोथाराव थुनलाइ सोरजिदों, गेलेमु फोथाराव खामानि मावदों, समाज फोथाराव खामानि मावदों, हारिमु फोथाराव खामानि मावदों। बिथाङा मेथाइ खननो, मोसानो, दामनो देनोबो गोरोंमोन। आरो बिथाङा जोंनो मोनसे लामा दिन्थिलांदों, समाजखौ जुदि फोसाबलांनांगौब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो आखाइ होनांगौ। बेखौ जोंनो दिन्थिलांदों। जाहाथे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि सान्थौआ थांनानै थायो, बेबायदि थांखिजोंनो दिनै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बे खामानिखौ मावबोगासिनो दङ। उननि समाव जोङो मिजिंथिदों, गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि जि सान्थौ, बे जोंनि समाजाव मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो हाथों, बिथांनि सान्थौआ थांनानै थाथों। बेखौनो आङो मिजिंथिदों आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो आङो बुंबावगोन जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ जे जोंनि फरायसाफोरनि आखायाव, गोबांनि आखायावनो मबाइल फन दङ। जाहाथे बे मबाइल फनाव AK-47खौ बोरै बानायो, एटम बमाखौ बोरै बानायो, बा गाज्रि भिडिअफोरखौ जोङो बोरै बबेनिफ्राय नुयो, बेफोरबायदि मेसेजखौ जाहाथे आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स बा गुगोलाव थांनानै नागिरा, बेखौनो आं खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे इलिगेल। दा आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सआ जोंनि थाखाय बिराद मोजां मोजां इम्परटेन्स, इउसफुल इनफरमेसन होनो हायो, जायखौ लानानै जोङो दावगानो हायो, जायखौ लानानै जों मोजां मानसि जानो हायो, जायखौ लानानै जों डक्टर, इन्जिनियार जानो हायो। बैफोरनि इनफरमेसनखौसो जोङो आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स आरो गुगोलाव नागिरनांगौ, बेखौनो आङो खावलायदों। आरो जोबनायाव आङो फरायसाफोरनिसिम बेखौनो बुंगोन जे गावनि जायगायाव थानानै मोनसे सिमांजों नाजाथाबनानै खस्थ' खालामनानै आवगायलाङोब्लानो देरहासार जानो हागोन। देरहासार जानाया जन्मगत नङा, बे हेरिडिटारि नङा। सासे थेला आवलानि फिसालायाबो, फिसाजोआबो डक्टर जानो हायो, बेखौ जोङो गोसोआव लानांगोन। जोङो बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंबाय थाखायो। जोङो दिनै देग्लायहाय नैबे रौता सारिआलिनि बिआइसिसि मोनसे थावनि दं, दा बेवहाय जोङो जोंनि उदालगुरि जिल्लायाव ब्रह्म धर्म न'खरनिफ्राय गासै बर' बिजोंनियाव फरायनाय साबसिन साबा, जोंनि सेबानिफ्रायनो गुबुन गुबुन बिजोङाव फरायनाय थायो, इंलिस, एसामिस, ब्रह्म न'खरनिफ्राय, बेफोरनिखौबो जोङो साबायै जों बासियो। आरो मोनसे सिबिएसइ बर्डजों जाय जाय उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफ्रा फरायो, बिसोरखौबो जोङो साबायै बरायो। गासै सा 15 जायो। खिन्थु जोंहा बे बोसोराव एखे एखे सेम नम्बरखाय जोङो सा 17 फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो बेवहाय खाबु मोनदों। दा खोब गोजोननाय मोनदों जोंहा दे, मानोना देग्लायनि बे स्निथि जोंनि जे बरायनाय हाबाफारि, बेवहाय मिरुआबो गावसिनि ब्रैथि जोंनि जे गुरुदेब जगेश्वर आफा गुरु बाबानि मुङाव जे बरायनाय हाबाफारि लायो, बेवहाय बरायफानो मोनदों। बेनिखायनो जोङो जोंनि जि आलासि लिंहरनाय, बे आफामोनाबो जोंजों बाहागो लाफैदों आरो खोब बेसेन गोसा बिबुंथिजों बे आफामोनाबो गाव गावनि बिबुंथिनि।